सिबिनां आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन आं नोंथांमोननो मोनसे ब्लग लाना फैबावबाय। बे ब्लगानो जाहैबाय बैसागु बोथोराव जोङो खुंखा जायो। बे खुंखा जानायनि मोनसे सावगारिखौ देखायनो नागिरदों। जोङो बे माइदांगुरि गामिनिनो जाहैबाय नालाय आङो। बे माइदांगुरि गामियाव जोङो बोरै बोरै खालामनानै जायो बेखौ एसे देखायनो नागिरदों। नैबे दा जों मार्केट खालामनो फैबाय। उदालगुरि गेजेरावनो थुलुंगा बाजार होनो बे मोनसे फिसा सक, बेयाव गोखा गोखै बर' हिन्जावफ्रा फानो। बेखौ एसे देखायनाय जाबाय आरो माखासे बिदिनो फिसा फिसा बुस्थुखौ नोंथांनो देखायनो आखायाव लागोन। नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव, बेखौ बुंनानै आं फोजोबथ'नाय जाबाय। अमा बेदरबो एसे लाबाय। बेयो लकडाउन सक होनो, लकडाउनाव जोनोम मोननाय बे सकआ, ओंखायनो लकडाउन सक होनो। लकडाउन सकआव बिराद फेमास आरोखि अमा बेदरा, बिराद मोजां जिगाबजों सावनानै फानो। ओंखायनो आं बेखौ ससे देखायबाय नोंथांमोननो। मोजां बेयाव अमा बेदरखौ मोजां मोजां जानो एकदम फुङाव थाङाबा मोनखाया बेयाव अमा बेदरखौ। नोंथांमोनहा नायलांदो। आरो लोगोसे नै सोरबा सोरबा अमाबो जाया नालाय आरो दाउबो लानाय जानोसै। नै एसे दाउबो लानोसै माखासे, ओंखायनो बेखौबो एसे देखायनाय जाबाय। नैबे आदाया उदालगुरिनिनो बे रेल गेट खाथियाव थालिर फस्ला माने मैदेर जाग्रा। थालिर आथियानि फस्ला। नैबे जाबाय थाराय। नैबे नै रायजोफोर थारायलै बियो। बेनिफ्राय खांसिंसा लाबोदों। खांसिंसा बेखौ जमा खालामजोबखानोसै। मैथा बांगालबो एसे होदों। बेनिफ्राय लाफा सायख' गोनांथारा नैबे लाफा सायख'आसो जोंना। बेनिफ्राय जारि। बेनिफ्राय नै पुदिना। ओमफ्राय बे जाबाय माबा जोलावरि नङालै, माबासो बियो। इसराम मारा मोनलै गाइखेर ओंखारग्राया नङालै, बाथोनबो जायो बेखौ। पुदिना नङा, माबालै माइसुन्द्रि। बेखौ माजे माजे जायो आङो। नैबेसो पुदिनाया। दहाय होनायासो मामोनथाय? अन्थाइ बाजाब। मान्देखौथ' नुबाय, खिफि बेन्दों। ओमफ्राय दिंखियाखौबो होयो एसे। दिंखिया थाबाय। बेनिफ्राय गैला, आदा लाबोगासिनो दङ माखासेया। ओमफ्राय नै माबाफोरखौलाय होबाय, खुन्थाइ गोखाबो दङ। खुन्थाइ गोखाया फिसाया। माबाखौ एसे खोन्थाखाबाय, अन्थाइ बाजाब। नंगौ। मानसिगालदाबा नैबे माबाखौ मान्दे नङा, नैबे गोखा गोखैनि मेथाइफोरखौ होनदां एसे खनना होदो होनदां। गोखा गोखैनि मेथाइ गैयालै बानायदोब्रा नों गावनो। गाव बानायनाया गोथावसिन जायो नालाय मेथाइआ, नङा होमबा? बैसागो बोथोरा सफैलायबाय आदा मोजोरां मिनिसोरा। बैसागो बोथोरा सफैलायबाय आदा मोजोरां मिनिसोरा। ओजों थांहां फैहां ओजों बारहां बिरहां जासै गोसोआ। नै जोंहा लागायजेनबायानो। लाबो। बिराद कालार नुबायलै माथो। आरो बेखौ होबावबाथ' बुंनांला ने। थावा खम जादों। दंबावो दै थावा नङा, बेयाव होनानै माना लाना फैयो, फुदुंनानै लाना फैयो।
นี่जोंना मोनजोब्बाय दा राननानै जानांसिगौल' जाजोबखाबाय मोनजोब्बाय होलाय बाबु सैमायासो लायो for apel di purno das porakin makna makku ime kulai oke बैसागो गोखा गोखैखौ जोंना माइदांगुरिया जानायखौ माबा लाबाय